मोनसे अबेखिया थांगोन एबार मसलपुर नै लोगोफोर जोंनिया बैसागोनि रिहार्सेल लायबाय नै दल दामग्राया जोंनिया होखावदो हायोब्रा मा एख'ना नै जोंना हायो मोनसे अबेखिया सिखाया खावगासिनो एकदमबारे बैसागोनि थाखाय माखासे फैथ'वाखै लोगोफोर दा फैबावगोन खावसेया दला लाबोफागोन खोमा दा लागाव बैसागो नांहांदो दासो हारमुनियामबो गंनै गंनै खानो लोगोफोर दलासो मोनफैथ'वाखै जोंनाव आरो बिदि माबाजों मोसानाय गैया खाम जथाजों नङाबा